लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खुलुमहरलायबाय। आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। नोंसोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। आङो बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर। नोंसोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। आंनि भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय लोगोफोर, नोंसोर खोनासंलांबानो जाबाय। बहुत इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर। मिनिनोबो ओंखारदों आरो लाबोआ सानदोंमोन आङो, नाथाय माथो खालामना थानो होननानै लाबोबाय आं लोगोफोर। जेरावबो बेरायहैनो गैया नालाय, बेरायहैनाथ' दङ, जायगा नायहैनांगौ, बहुत गोजानाव बेरायहैनांगौमोन लोगोफोर। नोंसोरनोबो जायगा देखायनांगौमोन, आंबो जायगा नायनांगौमोन। आंबो जेरावबो जायगा नुहैयाखै, थांनांगोन मालाबा बेरायनो। आंजों लोगो सासे थायोबा आं थांगौमोन, नाथाय आंहा लोगोआनो गैया लोगोफोर। लोगोआनो गैया आंहा। लोगोआ दङ नाथाय सम मिलायलाया आरोना लोगोफोर। लोगोआलाय मानो गैया, लोगोआ दङ नाथाय सम मिलायलाया। बियो थायो दाबसेयाव, आं थायो दाबसेयाव, मिलायलाया। आं भिडिअ मिनिथावनाय इन्टारेस्टआनो जाहैबाय लोगोफोर, दानि जुगनि सिख्लाफोरा बहुत मोजां ड्रेस गाननो मोनो ना लोगोफोर। दानि जुगनि सिख्लाफोरा बहुत मोजां ड्रेस गाननो मोनो। जोंनि दिनावसो बेफोरबायदि आलायनाय ड्रेसफोरा गैया लोगोफोर ना। जोंनि दिनाव जाहैबाय ओरैजे बारजा गोनां, उरि बिरलायनाय ना लोगोफोर। जोंनि दिनाव ओरैजायबो बारजा थागोन, ओरैजायबो बारजा थागोन, ओरै बिरलायनाय। गोदोनि दिनाव, जोंनि दिनाव आरोना बेफोरबायदिमोन आरो। दानिया गाननो मोनसेयावबो लोगोफोर ओरैजाय नुजानाय, ओरै नुजानाय, ओरै माबानाय, बहुत बिदिखौ बहुत मोजां मोनो आरोना दानि जुगाव बिदिखौ गाननो। नायनो मोजां मोनग्राफोराबो नायगोन, गाननो मोजां मोनग्राफोराबो गानगोन। गुबुन हारिनि ड्रेसखौसो सेना लाजोब्बाय लोगोफोर दानि सिख्लाफोरा। गुबुन हारिनि ड्रेसखौ सेजोब्बाय, जोंनि हारिनि ड्रेसखौ रावबो सेयाखै ना लोगोफोर, रावबो सेयाखै। जोंनि ड्रेस दख'नाखौ सोरबा गानो नामा? गुबुन हारिफोरा जोंनि ड्रेसखौ गानो। साफा सानै दङ बर'जों हाबा जानायफोरा गानगोन आरो ना दख'नाखौ, बे गाननो बायध'खा, गानखानांगोनखा इयो। जोंनि ड्रेसखौथ' रावबो सेना लायाखैना लोगोफोर। दख'नाखौ सेना लादों नामा सोरबा? रावबो सेना लायाखै गुबुन हारिया। जोंनि हारियासो, सिख्लाफोरल' नङा अबसे, जोंनि हाबा जानाय लोगोफोर बेफोरबायदियानो, जाय टाउन सहराव थाहैनो मोनदों बेफोरबायदिया गानो आरोना। टाउनाव थाबा दख'ना गानबा डिस्टार्ब मोनो, बेफोरबायदि खोथा फैयो आरोना बहुत। बेनो जाहैबाय आंनि दिनैनि भिडिअआ लोगोफोर। बेनो जोंनिथिं नायफैनांगौ, आथिं गोसोमफोर दङ ना लोगोफोर जोंनिथिं, साराय खिथुफोर, बिसोरो जोंनि बर'नि आर'नाइखौसो ओरै मालाय आलायलायना लागोन। ओरै जोंनि सिख्लाफोरा मालाबा बिदि गुसुं ड्रेस गाननानै आर'नाइ आलायफेरदों नामा? जोंनि बर'आ ओरै आर'नाइ आलायनांगौथ' बे सनमानखौ जाना लानाय जाहैबाय, हारिखौ फाननाय। गुसुं गाननानै जुदि आर'नाइखौ आलायनांगौबा ना लोगोफोर। ओंखायनो गानबाबो एसे मोजां टाइपनि गाननांगौ आरो एसे मोजां देखायनाय, बिमाफोराबो जाहाथे मोजां नुनाय, बिमा बिफा बिदा फंबायफोराबो जाहाथे एसे मोजां नुनाय ड्रेस गाननांगौ आरो। गामि बिथोरनि बोराय बुरि, गोदोनि बोराय बुरियाथ' सुखुथारा बिदिखौ ना लोगोफोर, नायनो सुखुथारा। फाग्लि नोंनि गाननाया माबायदि गानदों बिदि होनखागोन डाइरेक्ट ना लोगोफोर, बिदि होनखागोन। नाथाय मा होनगोन दानि जुगनि सिगाङाव बिदि होननांगौबा, आंहा गानदों मा जादों, आंहासो गानदों दा, नोंनि मोदोमावथ' थाङाखैना, बेफोरबायदि होनजानाय दानि जुगाव। सिगाङाव होननांगौबा आरोना लोगोफोर, दाना बिदि आरो सिगाङाव होनबानो आंहा बायना लादों, आंहा गानदों मा जादों, बेफोरबायदि खोथा आरो।
ओंखायनो रावखौबो दानि जुगाव जेबो होननो हाला, जेबो होननो हाला। ओंखायनो माने दावगागासिनो दङ गुबुन हारिनि ड्रेसखौ लानानै, गुबुन हारिनि ड्रेसखौ लानानै मालाय दावगालांगासिनो दङ। आरो बेफोरबायदिखौ आरोना कम्पानिया थैगोन ना लोगोफोर, कम्पानिया थैगोन। कम्पानियाथ' आरो बर'नि थाखाय बानायाखै, बेबो मोनसे सोंलुलाय आरो कम्पानियाथ' आरो माबा बर' हारिनि थाखाय बेफोरबायदिखौ बानायाखैना लोगोफोर। गुसुं गुसुं गाननाय ओरै देखायनाय ओरै माबानायखौथ' बर' हारिनि थाखाय बानायाखै। बर' हारिनि थाखाय जाहैबाय बर'नि रावबो दंखायो, गाननाय जोमनाय दंखायो नङा लोगोफोर। आरो जोंनि हिन्जाव माहारिया मा लोगोफोर, हाबा जानायावल' जासान्दिल' आसान गानगोन, ओरैजाय सिन्दुर थुगोन, गानगोन। जेला सप्तानै सप्ताथाम जाबाय सिन्दुरखौ लाखोमासिगोनसो लोगोफोर ना, सिन्दुरखौ लाखोमासिगोनसो। ओरै फिसा जा थुसिगोन, खानायजों ओरै खोबसिगोन। सिन्दुरखौ बिसोर मालाबाबो देखाया। सोरबा बायदिया आरामनो सिन्दुर ब्ला फोनाबा बे सिन्दुरखौ नों फोननो मोनफेराखैदांहाय, बेखौ सिन्दुरखौ ओंखायनो बुरजा माबाना लादों, फोनना लादों बियो, बेफोरबायदिसो होनगोन, बेफोरबायदिसो सावरायजागोन। मडेलानो बेलेग जालांबाय, जुगानो बेलथायलांबाय, गोदोनि जुगानो गैला, गोदान गोदान उजिलांजोब्बाय। इसोराबो मालाय महरफोरखौ मोजां मोजां दाना हरबाय दानि जुगाव, महरखौ मोजां मोजां दाना हरनायखायनो गोसोफोराबो गिदिर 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 जालांजोब्बाय आरोना लोगोफोर। आंनि भिडिअखौ नोंसोर नायनानै मोजां मोनदोंबा अननानै, सोरबाफोर नुफ्लांबायदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। आरो गोदानै सोरबा नुफ्लांबायदोंबा अननानै आरो खनसेबाव रिकुवेस्ट खालामबाय आं, अननानै साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर। आंनि जाय सिनायनाय लोगोफोर बे लोगोफोरनो शेयार खालामना होदो आंनि रायलायनायखौ लोगोफोर। जुदि आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय लोगोफोर, सरि। बाय बाय लोगोफोर।